खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसि आरो बे समाव बिटिआर सरकारनि सायाव बा बिटिआर सरकारा अमा लांनानै अमा फिसा लांनानै अमानि बाखिखौ होआखै होननानै अजद खालामदों बिथां बिपिएफ राजखान्थि हान्जानि बिक्रम दैमारिया। सोरबा बुरैनिफ्राय सोरबा बोराइनिफ्राय अमा फिसा बाखि लांनानै मानो बिदिनो रायजोनो रानहैनांगौ नङा होमबा नङा होमबा मानो बाखि लांलाबायनांगौ। नंगौ बे समाव बिटिआर सरकारा अमा मिशननि मुङाव अमा लांदोंमोन थामहिनबा अमा बिथांमोना गावनि आवथायाव रायजो राजाफोरनो थाखाय अमा होनो थाखाय लांदोंमोन नाथाय बे अमाखौ अमानि जे बेसेन अमा फिसानि जे फैसा बे फैसाखौ होयैनि गोख्रों अजद खालामदों बिथां बिक्रम दैमारिया। बेसेरा गथ' गथायखौ खुंनो थाखाय न'खर सामलायनो थाखाय अमा फिसा खेथि खालामदों अमा फिसा फिदों बेखौनो बाखि लांना रानना हैदोंनो। आंखौ फन खालामहरदों हेलौ बाबा हनै इउपिपिएलनि मेम्बारफ्रा आंनि अमाखौ लांनानै फैसाबो होआ फनबो हमा खालामदों होनना आंखौ फन खालामहरदोंब्रा। अबाथ' आंबो मानो बाखि लांनानै फैसा होनाङा बिसोरलाय र' आं थांनो होनना दा फैदो। थारैनो नोंथांमोना मिथिगौ जे बिटिआर सरकारनि जे बानजायनायाव बे समाव रायजो राजाफोरनो थामहिनबा मुलाम्फागिरिफोरनो बे समाव अमा फिसिनो थाखाय अमा हरनाय बा होबाय थानायखौ नुनो मोनदों आरो बे समावनो गोख्रों अजद खालामदों बिथां बिक्रम दैमारिया जे अमानि मुङाव जे अमा फिसानि मुङाव रां होनांगौमोन थामहिनबा बे समाव जाय बिथांमोननिफ्राय अमा फिसा लांदोंमोन बे अमा फिसानि बेसेनखौ होयैनि अजद खालामदों बिथां बिक्रम दैमारिया। थांनायसो समाव बिथाङा निसिमा बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगाफोराव थांनानै रायजो राजाफोरजों सावरायहैदोंमोन। सावरायनाय हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथां बिक्रम दैमारिया बिपिएफ राजखान्थि हान्जानि बिक्रम दैमारिया बे समाव गोख्रों अजद खालामदों जे बे समाव अमा फिसा लांनायनि मुङाव रां होयैनि बा रां होनानै लाङाखै होननानै अजद खालामनायखौ बे समाव नुनो मोनदों। दिनै आमथेखा एरियायाव फैनानै आं जोबोर दुखु मोनदों। गोबां खोथाखौ सावरायबाय आरो मोनथिबाय इउपिपिएल गभर्नमेन्टआ बिब्दि खालामनो नाङामोन। सोरबा बुरैनिफ्राय सोरबा बोराइनिफ्राय अमा फिसा बाखि लांनानै मानो बिदिनो रायजोनो रानहैनांगौ नङा होमबा नङा होमबा मानो बाखि लांलाबायनांगौ फैसा होना लां रानना हैथां। दा हनै बेसेरा गथ' गथायखौ खुंनो थाखाय न'खर सामलायनो थाखाय अमा फिसा खेथि खालामदों अमा फिसा फिदों बेखौनो बाखि लांना रानना हैदोंनो। आंखौ फन खालामहरदों हेलौ बाबा हनै इउपिपिएलनि मेम्बारफ्रा आंनि अमाखौ लांनानै फैसाबो होआ फनबो हमा खालामदों होनना आंखौ फन खालामहरदोंब्रा। अबाथ' आंबो मानो बाखि लांनानै फैसा होनाङा बिसोरलाय र' आं थांनो होनना दा फैदो आं। दा नै बे बोराइ मानसिनि अमा फिनायखौ मानो बिब्दि माबा बाखि लांना बायनांगौ गाज्रि जायोना बिब्दि। मालाथ' दानिया बुरैफ्राबो मबाइल लाजोबो मबाइलावनो अमा गाबबाय थादोंनो नायबाय अमा गाबनाया नायबाला माने गावनि अमाखौसो रानबाय थादों नङा होमबा दुखुनांथाव जायाखै अमा फिसाखौ नों गाबनायखौ मिथियाबा नोंनिखौ मिथिखागोन ना। दा बिब्दि जों नायबाला बिनि अमाखौसो रानदोंनो मायबा फुरलि ना माबा नाम दोनदोंनो अमाखौ आंनिया फुरलियालाय मा गाबबाय थादों अमाखौसो नुबाय दा बिब्दि खालामनाङा। अमा राननोबा नों फैसा होनानै लाना थां आरो फन खालामो जोंहा इउपिपिएलनि मुङाव अमा मानि खांदों दान हो होनलायलायोनो माने इउपिपिएलनि मुङाव दान होनांगौ आरो माने बिसोरबो रानो नालाय रायजोनो राननानै होयो बाखि लांना आयं मिथिबाय नङाबा लांजागोन अमा दोङोबा दा हरखा दा फन हमखा हरनाङा दे आयं। दा नै आरो मोनसे बुंबावदों माने आरो माबा सेल्फ हेल्प ग्रुपआवबो महर गोनांनोसो सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारनो फैसा होयोनो। आया मारै महर गोनाङाल' मोननांगौ नङा आरो महर गैयि सेल्फ हेल्प ग्रुपआव फैसाखौ मोननाय नङाना। आं बुंहरदों बाबा माथो महर गोनां आइजोफोरनोसो मालाय फैसा 25,000 होथारो होनना बुंदों। आइया बिदि मारै जानांगौ र' बिसोरखौ एकदम थिग मिडियायाव बुंना होगोन आं नोंखौ बुंना होथो होननानै जों हरदो होनना बुंबाय। माने 10 जन मेम्बारब्ला माने 6 जन 7 जना महर गोजा जाथारनांगोन बिदिनो बोरै जानांगौ आयं नंगौ नङा। महर गोनांदोंलै मा खोथा दङ दुखिया मानसिफ्रा महर गैयिबो थानो हागौ जेबो खामग्रें खुंग्रें गोसोम सोमखेबो थानो हागौ आदिबासिफ्रा बिदिबा मोननायानो नङा माथो नङा आरो बालायफ्रासो मोनजोबगोन ना। बेखौनो आं खावलायदों बिदि अमा फिसाखौ बाखि लांनानै बिदि फैसाखौ होआलाखिनो थानानै गुबुननो रानना हैनाङा फैसा हो। जों सानदों सुइजारलेण्डनिफ्राय अमा गिदिर लाना फैदों हनै सोरनिबा बर' फिसाफोरनि अमाखौसो
लांनानै बाखि रानलाबायना होदोंनो बिदि जानाङा नङा होमबा आरो माबा महर गोनांनोसो सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा होनाय महर गैयिनो दानना होनाय बिदि जानाङा नङा होमबा बुंगोन आं इउ पि पि एल गभर्नमेन्टखौ बुंगोन आंदों मेम्बारफोरा गासिबो मोजांखा महर गोनां जे फैसा बाखिखौबो हो महर गैयिनोबो सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होनोबा हा नङाबा जोंनि गभर्नमेन्टखौ सेफायनोसै होनसै नङा होमबा दा बेनिखायनो जों बेफोरबायदि समयसाखौ पुरा फोजोबनो थाखाय बि पि एफआ दिनै जोङो जानजि खाफ्राबाय सुद्द' बसुमतारी बिथांनो भट जोङो होगोन बिथाङा बिराद अनथावथाव नङा नङा इमान माने महराव नुबानो अनथावथाव सुद्द' सारा माने अननो ओंखारलायनाय बेनिखायनो जों बिनोनो भट होगोन खुनु थाखा फैसा अमा फिसा सेल्फ हेल्प ग्रुप जोंखौ जेबो खालामनो हाया जों सुद्द' बसुमतारीनो भट होगोन थेंक इउ